मोनसे गिदिर खौरां, गारि मथर गोनांफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। टलगेटआ बन्द जानो थांगासिनो दं, नाथाय नोंथाङा बे बाथ्राखौ खोनानानै जेबो रंजानांगौ गोनां गैया। नंगौ, टलगेटआ बन्द जानो थांगासिनो दं, नाथाय बे बाराव सेटेलाइटनि गेजेरजों नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रांखौ दानगोन। नोंथाङा फास्टेगखौ रिसार्ज खालामना रां दोनबाबो फास्टेगनिफ्राय रां दानोमोन, नाथाय बे बाराव बे नेमखान्थिया थानाय नंला। बे बाराव टलगेट आरो फास्टेगआबो थानाय नंला। हान्थामेला बिफाननि मिरु मन्थ्रि नितिन गाडकारीनि मोनसे फोसावनाय। टल टेक्स होनाय समाव गोबां दावराव दावसि जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थायोमोन, नाथाय बे बाराव जेबो दावराव दावसि खालामनो हानाय नंला। गारि मथर गोनांफोरनि थाखाय फैगासिनो दं गोदान नेमखान्थिया। नंगौ, हादोराव गासैबो टल गेटखौनो बन्द खालामनाय जासिगोन आरो गोदान नेमखान्थिजों रांखौ बुथुमनाय जासिगोन। फास्टेगनि गेजेरजों खाजोना खांनायनि जेबो राहा थानाय नङा। बे बारनिफ्राय सेटेलाइटनि गेजेरजों टल टेक्स खांनाय जागोन। सेटेलाइटनि नायदिंनायनि गेजेरजों नोंथांनि गारि मथरखौ नोजोर होनाय जागोन आरो नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय होनो गोनां टेक्सखौ गावनो गाव दानना लांगोन। बे बिथिंनि खामानिया थाबैनो जागायगोन। हान्थामेला बिफाननि मिरु मन्थ्रि नितिन गाडकारीनि मोनसे फोसावनाय। हादोराव गासैबो टल गेटफोरानो बन्द जागोन आरो फास्टेगनि गेजेरजों खाजोना खांनायनि जेबो राहा थानाय नङा। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बड' हाउस काराटे एकाडेमि, दलाइगाव। फोनांजाब राहा 6900451157। बेंटल काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 9678041226। बिरनगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 6901341656। आरो दालिगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।